Looking guys, this is anaconda. Ito ko dubla, anaconda ko. Karpe. Mister. Hey guys, this is Khumbra and welcome back to my YouTube channel. Kebaw ni nonton takai video godan video lana faibai. So nonton mana video ko. Just nailangde. Tamanu neba ise kebaw ni no video labne na. Ise khatarnak bo jana hago. So let's go. को कुछ गिफ्ट दिखाना चाहता हूँ भाई लोग। आप लोग ये देख सकते हैं एक क्या चीज है भाई लोग, एक क्या चीज है भाई लोग। इसको खाने से मस्कुलर है बाबा। ये ओ माय गॉड गाइस मैन, ये देखो ये क्या चीज। व्हाट इज दिस गाइस? ये देखो इसको आप साला फेंक देते हैं भाई लोग। थम्स अप गाइस। This is once more anaconda guys, once more anaconda। इसे क्या है anaconda? ये खाने से यहाँ पे फंस गया रे बाबा। अभी हम इसको कुम्बड़ा से खाएंगे बाबा। ये देखो once more। Guys menei monabai nanai naine senku nuilatai thosena snana sinama guys men nei taibeng baria neibe bitangni taibeng bari biyo salago khawfeinango ro taibengan daबो थायाखै neibe जुंखामबो बिनिनो salago khawफैजोबनांगौ hey nei जोंलागोनि सिलाय दिया बिनो guys men गोसो गैयाबाबो स्राय नायदो hey फाग्ला बिदिनो जायो ओमफ्राय नैबाव एसे मैथा दं आरोखि जानो आन्था गायनाय आंथ' खाबैबाय थायो बेखौ बे सुवादनिनो बे गोसोबायदि खाना जानो हायो बेखौ जेबो होनखाया बे बिराद अनसुला मानसिया गाइसमोन मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ एबार सबायमा दं ओमफ्राय नै बेयावहाय बेबो सबायमायानो गाइसमोन लामाया थांना जाबायलै ओइ बेजों फैदो फै माइबारि स्राय स्राय नै गाइसमोन नैबे टमेट'मोन गैला लावजोब्बाय बेयाव जोगोनार दं थाइबाय थाइनै नै दसे उनाव मोनसिगोन गाइसमोन बै आलि नुहुरनाय बेयावनो माइबारिजों थांगासिनो दं आरोखि बोथोराथ' अखा हाहांखा नै दा मोनायाव हाबावगोन बे आइदै नै गाम्बारि बिफां स्राय स्राय होनदो आइदै थाम्फै हरबाय आइदै बेरेयानो जोदों आंखौ आइदै मजा आया फिनायाव बुलायलायबाय गाइसमोन आइदै र' थांगासिनो दं गाइसमोन बावला दसे उनाव मोनसिगोन नै जोंनि आखरखौ मोनबायानो गाइसमोन ना नायनायनो फासि नायनायनो मोनाबाय गाइसमोन दा सेन नायनो टाइमानो थोआखिसै सेनखौ नायनोसै मोनाबायबो एकदम अखाफोर ओंखारसिगोन गाइसमोन अखाफोर ओंखारबायानो हनै एसे देखायहर गाइसमोननो अखाफोरा माबायदि हनै खिबु होनदोंसो गाइसमोन अखाफोर ओंखारलायबाय गाइसमोन बाबू ने यस समझ रहे हो ना ओमफ्राय दा नै नोंथाङा ओरै नाहरफिनदो केमेरा नैबे जाबाय जोंहानि हाखर एकदम बैयाव सादों आरोखि सेनखौ मोनसिगोन र' दसे उनावनो आइदै थाम्फै हरबावबाय थाम्फै नङालै बेरे जोदों गाइसमोन हेन्दायावनो बुलाजोब्बाय बे इउकेलिप्टास नैबे जाबाय आं गायनाय गाइसमोन वर्ल्ड टलेस्ट ट्री इउकेलिप्टास बी विथ चन्दा मामा गाइसमोन लागा आव ए लामाया बोरो दाना मा खालामनांगौ बिदिनो बारनांसिगोन लुकिं गाइस दिस एनाकन्डा इटा को दुब्ला एनाकन्डा को खारबाय मिस्टर स्मॉल एनाकन्डा गाइसमोन नुबा एनाकन्डा एनाकन्डाया गाइसमोन साबखांगोन एनाकन्डा गाइसमोन गिनानै भिडिअ खालामदों एनाकन्डा ओइ बोरो सिथोबा गोमाबाय हनै दिस इज एनाकन्डा लुक गाइसमोन खातारनाक एनाकन्डा दिस इज एनाकन्डा एनाकन्डा गाइसमोन एनाकन्डा सोरबा
नै दैबाना जानानै दंबावोलाय